दिनै लोगोफोर मैखुनखौ खानोसै आरोना। थ' नोंथांमोना जोंहानि मैखुन खानाय भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। नै बेसेबां जाखो आपडेटखौ होनोसै आं नोंथांमोननो। नै बेबायदि देरजोब्बाय आरोना। ओमफ्राय बिनिफ्राय साबसिन साबसिन नै नायदो लोगोफोर, नै ओरैबायदि मोजां बेरबाय नै। बा दे खादो, दे खादो। खानोसै बेखौ। औ खादो, जाखानांगोन ना। जा मोजां मोजां देरबाय। सोर जागोन? नै नायफैलाय, खथ' गिदिर गिदिर नै नै। साराखै। माथो बार नाङो। दै साराखै। नांखानांसिगौ। नोंखौबो थिनलांनो बावबायना, बै स्प्रेजों सारनांगौ, नै बेजों बैजों फुस फुसनो थोसिगोनबोदां। जा गिदिर गिदिर बारनानै दङ। जाबाय जाबाय। फानै जागौमोन। प्लास्टिकखौ बोखाथ'नो नाङामोन दानो। नै बेबो नै नै नै। र' थारमाने जों गैयैयावहाय दै सारनो बावजाबाय लोगोफोर। आरो बेलाय न'आवलाय न'आव। बेरायहैनायावनो। बै न'ना? र' औ, न'निया मा जानानै दंथाय? बेरायहैनायाव ओइखौ खाजासिगोन नामा नै इसोरखौ? जों बेरायहैनायाव नै मैखुना बिदि देरनानै थाबाय लोगोफोर। ओमफ्राय माने दैखौबो सारनो जोंबो होनलांनो जायासै नालाय, दा माखासे बारजोबनो हायाखिसै आरोना। एसे नांबावगौमोन, थेवबो अरजाला, दैखौ खाबाय। ओमफ्राय नै बेयाव गिदिर दंबावथारो नै मोननैजों। ओइलाय हनै बैथिंखौबो नाहरलाय नोङो, खाजांगौ ना मानांगौ। बैथिं साइडआवबो दं नै। मोजां मोजां बेरनानै थाबाय नै नै। ओइलाय दंलाजोबोहाय है नै बैथिंबो। जों गैयैयाव बिदि देरनानै थाबाय लोगोफोर, आराम बरिया। नै जा बुरजा मोनबाय नै लोगोफोर मैखुना। गोबां मोनबाय दे लोगोफोर, बुरजा। न'नि मैखुन फार्स्ट टाइम जानाय नायनोसै दाहायो। गोथाव जागोन बायदि नुदों बुस्थुखौथ'। दा नायनोसै नै, फारसे दै सारगासिनो दं बे आरोना लोगोफोर मैखुना जोंना नै। ओइ लोगोफोर, नायदो नै, ओरैबायदि सना बाना बारनानै दङलाय जोंहा। दिनैबो खागोन आरोना बेखौहाय, नायनो हागोन नोंथांमोनहा। नै आङो आपडेटखौ थाब थाब होनो सानो, खिन्थु टाइम मिलायनि थाखायनो होनो हाया लोगोफोर। ओमफ्राय नै नायदो नोंथांमोनहा, ओरैबायदि अन्थाव अन्थाव बारनानै दङलाय। बेखौ दा दिनै जोङो खाबावगोन आरोना लोगोफोर। ओइसोरहा हनै दैया एसे खम जाबाय थायो सारनाया जोंना। नै बेखौ खाबावगोन। आं गादों खोमा। आयु, बोरै जाखो? दे खानो थाखाय नै रेडि जाबाय लोगोफोर, खानोसै जोङो। नांगौ ओरै। माखौ? खानाय। साफ्रेनानै बिदि खानांगौ नै, साफ्रेनांगौ बिदि। हरदो। मोनसे मोनबाय। खाथियाव नायदो नै, थाल्ला थाल्ला बोखानांगौ आरो साफ्रे साफ्रे, गावनो फैखायो मालाय। खिन्थु आं राबबो खाफेरबावाखैसो दे। ए? आयै, फिसाखौ हायाव गोलैबाय। थाब थाब खनदो दे, बाला फैयो। बेसेबां मोनबायानो। बिदि साफ्रे साफ्रे खानांगौ आरो गुसुथार गुसुथारनो जानो। साफ्रे साफ्रे खाजोबनांगौ। जेबो दं बेलाय, नैबेनियाबो खाजासिगोन नै। नै जा गिलिर अजनथार एकदम। अजन अजन जाथारोहाय मोनसेयावनो। गिलिर जाथारबाय। जाबाय न'आवबो बहुदनो, बेसेबां जाबावनो ना। ओमफ्राय माखासे फानहरबायबो आरो हरबायबो। बै गोरलै गोरलैयावबो दैखौ सारना होबावनांगोन। ओइयाव नैखौ खाबावदो, नै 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 खाथियावनो दं। लोगोफोर, खानानै आरोबाव खेरखासे मोनबावलायबाय जोंहा। थ' बेखौबो दिनैहाय न'आव जानाय नङा दै लोगोफोर, आयदै हा, फाननो थाखायसो। आयु, फानगोन आरोना दिनैहाय बेखौबो। नै बेसेबां बुरजा मोनबाय आरो लोगोफोर, फानगोन। सोर सोरनो नांगौ नोंथांमोनहाबो बुंहरनो हागोन। ओमफ्राय लोगोफोर, आङो नोंथांमोनजों। मैखुन देखायखांनायनि उनाव माने मैखुनखौथ' आङो बांद्राय गोलाव भिडिअ खालामनो हायासै नालाय, थ' आङो आंनि नैबे बिबार बागानखौनो एसे खोन्थानो सानलायबाय आरोना लोगोफोर। नायलायनाय ओरैबायदि समायना बारजोब्बाय, अन्थाव बाथावानो लाजाला। बेवहाय मोनब्रै कालारनि दङ आंना। नैबे एकदमबारे पिंकथार, ओमफ्राय नैबेहाय एसे ओरैनो केमेरायावहाय बांसिन पिंक नुयो, खिन्थु बियो पार्पोल बायदिसो आरोना रियेलावहाय। ओमफ्राय नैबे रेड, ओमफ्राय नैबेहाथ' नै मा होनोमोन बेयो कालारा ओरैबायदि किउट किउट। ओमफ्राय नैबेबो रेड, गासिबो गुफुर। मा कालारनि नांगौ दंजोबो। ओमफ्राय नैबेखौनो सबसे साबसिन मोनो आङो नालाय, वाइटआव रेड रेड। ओमफ्राय नै लाभ बायदिसो नुबावलायोना लोगोफोर, रेडखौ वाइटनि गेजेराव माबायदि लाब लाब बायदि आराम। ओमफ्राय नै बेबो रेडआनो, आरो नै रेडआव गेजेर गेजेराव वाइट गोनां। ओमफ्राय नैखौ नायदो, नै पार्पोल, पार्पोलावहाय जिं जिङावहाय माने वाइट वाइट, माने ओरैबायदि आरोना बिबारफोरा माने गावबा गाव गावबा गाव महर आलादा आलादा जोब। गासिबो जेसेबां गायदोंमोन एसेबां बारजोब्बाय। ओरैबायदि हेपि, ओरैबायदि मोजां, समायना रमायना। अबेनिफ्रायबा थांनानै फैबाथाय आङो बे बिबारखौल' नायफैखायो लोगोफोर, ओरैबायदि मोजां। लाकि, बाफुहोजोबनो हाबाय।